नोंथांमोनखौ नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमग्रोनाय जाबाय बयनिसिमबो खुलुमग्रोबाय आरो गाबोन जोंहा गोथार बाथौ सान बेयो गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौ आयं आजौमोननिफ्रायनो बे सिबिबोनाय बर' हारिनि मोनसे गुदि धोरोम बेखौ जोङो आगोलाव गामि ओनसोलाव फुजिनाय जायोमोन नाथाय दिनै जोङो आसाम सरकारनि अननायाव जोङो बन्द मोननानै बेखौ जों गाबोन सानसेनि हाबाफारि लानानै जोङो बाहाय बाथौनि आरज लागोन आरो फुंबिलि समाव जोङो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिला बिरहोगोन आरो लोगोसे जाय बिथांमोना बाथौ धोरोमखौ सिबिदों नाजाबोदों नारा नाथा जुजिबोनाय बिथांमोननि थैनायनि थाखाय बिथांमोनखौ जों हमेस होगोन बिबार बावगोन आरो लोगोसे जों 9 बाजियावहाय बाथौनि आरज लागोन आरो जों सानसे गोबां हाबाफारि दंबावो नोंथांमोननो जों गाबोन दिन्थिनाय जागोन। बेसेबांसो बाथौ सिबियारिफोरा बेयाव थुबुर जागोन? दिनैनि दिनावथ' गोबांआनो फैदों गाबोनथ' हाजार हाजार सिबियारि फैगोन आरो दिनैथ' गुबुन गुबुन जायगानिफ्राय थाफैखाबायानोसै बेजों लोगोसे जोङो गाबोननि गोथार बाथौ सानखौ बरायनायजों लोगोसे मुलुग शान्तिनि थाखाय जोङो दिनै क'क्राझार सहराव 1 लाख आलारि बाथि फोजोंबाय बेखौ जों बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ सारनि आखाइजोंनो सावहोजेनबाय लोगोसे आसाम सरकारनि मानगोनां मन्त्रि उरखाव ब्रह्म आगोलनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी आरो आगोलनि एमपि सानसुमा कुमार बसुमतारी बिथांमोननि आखाइजों जों दिनै नैबे 1 लाख आलारि बाथिखौ सावजेननाय जाबाय। निमन्त्रण होदोंमोन आरो बिथाङा जोंजों रायलायनानै खोथाबो होदोंमोन जे गाबोन जोंनि बाथौनि जिथु आरज मास प्रेयार बेवहाय लोगो लानायनि खोथामोन नाथाय गावनि भारत सरकारनि मोनसे एंगारनो हायै केबिनेट मिटिंआव थानो गोनां जानानै बिथाङा थांबाय बेखौ जोंनो अफिसियेलि लेटार लिरनानै फोरमायहरदों जे एबारनियाव आङो थानो हानाय नंला होननानै बिथाङा जोंनो फोरमायहरदों बेनि थाखाय दुखु फोरमायहरदों आरो अब्लाबो जोंनि बाथौखौ जाहाथे मोजाङै बुहुमाव साग्लोबो बिथाङा जोंनि थाखाय मोजां मेसेज हरदों आरो बाथौ सिबियारिफोरनिसिम नोंथाङा माबाफोर बुंनांगौ? आङो गाबोननि गोथार बाथौ सानाव मोनसे मेसेज हरनो लुबैदों जे जोंनि साफ्रोमबो बर' हारि जोंनि साफ्रोमबो सिबियारि नोंथांमोनहा क'क्राझारनि बाथौ थानसालियाव फैनो हायाबाबो गाव गावनि एरिया ओनसोलाव थानाय थानसालिफ्राव थानानै बयबो जाहाथे इसोरखौ खुलुमो आरो इसोरखौ खुलुमनायजों लोगोसे गावनि मोननो गोनां माबाखौ बिनानै लानो हायो बेखौनो आङो मिजिं थिनानै बयखौबो खावलायहरनाय जाबाय। गोनां आसामनि गिबि मन्थ्रि मोनसे डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लाफैगोन नाथाय नैबे थानसालियाव नङा बे ग्रिन फिल्डआवनो जों मोनसे थानसालि बानायदों दा बेवहाय बिथाङा जोंजों बाहागो लागोन। गोथार बाथौ सान बे बाथौ साननि लोब्बायै दिनै क'क्राझारनि बाथौ थानसालियाव आलारि बाथि फोजोंनाय बायदि हाबाफारि लादों। गिबि गिबियावनो गोथार बाथौ साननि मुङै गासै हादोरनि आरो बुहुमनि बाथौ सिबियारिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय लोगोसेयैनो बे गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै जि हाबाफारि लादों दा गाबोन आसामनि गिबि मन्थ्रिया फैगोन बिथाङाबो बे बाथौ सानाव बिबार आलारि बाथि सावगोन आरो दिनै सानसे सिगां जों दा बिटिसिनि चिफजों लोगोसे दा जोंहा आगुनि एमपि सानसुमा कुमार बसुमतारी डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी आरो गुबुन गुबुन जे मख'जाथाव सुबुंफोर बाहाय ज' लोगो नांनानै जों बिबार आलारि बाथि सावदों। बाथौ धोरोमा बर'नि गुदि धोरोममोन बेखौ रावहाबो डिसपिउट खालामनांगौ गैया बेवहाय खुनु डिबेटबो गैया डिसपिउटबो गैया नाथाय मोनसे टाइम आरो सिचुवेसनाव मानसिनि जे डेभेलपमेन्टनि प्रसेस बेवहाय गोबां मानसिफ्रा गोबां गोबां धोरोमाव बारस्लायलाङो जों बेखौबो इनाय साननांगौबो गैया एबा हिंसा साननांगौबो गैया खारन मोनसे सम आरो जुगनि जे परिबर्तन बा सोलायनाय बेवहाय मानसिनि साननाय हनाय सोलायो नोजोर बिन्दोआ सोलायो आरो थासारिजों लोगोसे मानसिफ्रा गोबां रोखोमनि थांखि लानो गोनां जायो। थ' धोरोमा मा व्हाट इज रिलिजन दिस इज अ वे अफ लाइफ जे मोनसे धोरोमा जुदि सासे मानसिनो वे अफ लाइफनि मोनसे गियान होनो हायाबा बे साक्सेसफुल धोरोम नङा। थ' ओंखायनो बुहुमनि गिदिर गिदिर धोरोमफ्रा दिनै सार्भाइभ जादोंना बिसोरो वे अफ लाइफ होयो जेरै जोङो उन्दुनायनिफ्राय लानानै जानाय गाननाय जोमनायसिम आरो साननाय हनाय इसोर सिबिनाय आरो जोंनि ट्रेडिसन धोरोम बेखौ बोरै हमथानांगौ एबा जोंनि सिभिलाइजेसना माबादि जानांगौ मोनफा मोनफा धोरोमा बेखौ डिफाइन खालामो। दा जाय धोरोमा बेखौ होनो हाया बे धोरोमखौनो मानसिफ्रा नागारलाङो
मोनसे समाव जों बर'फ्रा सेडलि बेडलि जादोंमोन जोंहा माने जों धोरोम लाइनावबो जों थिग गैया जादों बेफोरखौ लानानै सेडलि बेडलि जालांनायाव दिनै बर'फ्रा गुबुन गुबुन धोरोमाव गावस्रालांदोंब्लाबो नाथाय बयबो धोरोमनि थांखिया जानांगौना जों मानसि हिसाबै हारि हिसाबै बयबो अनलायनानैनो थांनानै थानांगौ ज' आं गावबो बबेबा मोनसे गुबुन धोरोमनि न'खराव जोनोम जादोंमोन हिसाबै आंबो गुबुन धोरोम जानो हागौ बा सोरबायाबो गुबुन धोरोम जानो हागौ खिन्थु जोंहा मोजां मोननाया बयबो धोरोमनि फारसे थानांगौ मानसि हिसाबै फारसेथिंहाय बाथौ धोरोमा जोंनि गुदि धोरोममोन बे बिथिङाव बिनि माखासे आसार खान्थिखौ गुबुनारि धोरोमफ्राबो फल' खालामनो हायो जुदिअ धोरोमखौ जोङो फल' खालामाबाबो बाथौ धोरोमा होलांनाय माखासे आसार खान्थिखौ समाजनि आसार खान्थि हिसाबै जोङो मानिनानैबो थांनो हायो थ' बे समा फैगोन मालाबा समाव दिनैनि बे गोथार सानाव खेबसेबाव बयनोबो आंनि खुलुमनाय आरो गाहाम हामलायनाय जासिहरबाय बेनि लोब्बायै दिनै मोनाबिलि समाव आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि माग मासनि नैथि मंगलबार साना बाथौ सान आरो गाबोन समग्र बाथौआरि बर'ल' नङा जायफ्रा बाथौ फुजा होयो बिथांमोना गाबोन बे सानखौ फालिगोन बेखौ लोब्बा लानानै दिनै जोङो क'क्राझारनि बेवहाय जे बाथौ थानसालि बे बाथौ थानसालियाव गथै क'क्राझार टाउनाव आलारि बाथि सावनानै बिश्व शान्ति सारा मुलुगाव जेन' शान्ति फैयो बयबो जाथि गस्थिनि गेजेराव जेन' अनलायनाय फैयो बेनि थाखाय बाथौ बोराइ बाथौनाव आर'ज गाबनो आरो बोर बिनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लादों दा आङो गाबोन जि बाथौ सान बे बाथौ सानाव साफ्रोमबो बाथौआरि आरो बाथौ नङै बयबो सुबुंनोनो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय शुभेच्छा हरो आरो बयनिबो जिबना जेन' शान्तियै थाङो आरो बयनिबो न'खराव जेन' जौगानाय फैयो गथ' गथाय बयबो मोजां लेखा रोङो गियान मोनो बेखौनो आङो आफा इसोरनाव आर'ज गाबो बाथौआ बर'नि धोरोम बियो दानि नङा बर' जाथिया जि समनिफ्राय मोनसे समाज दानानै थांनानै थादों बे समनिफ्रायनो बाथौआनो बर'फोरनि धोरोम आरो बे बाथौआनो बर'फोरनि कालचारबो माने हारिमुबो धोरोमजोंल' इसोरखौ फुजिनायजोंल' नांथाबाखै बाथौआ बाहाय बर'फोरनि आखल आखु साननाय हनाय मावनाय दांनाय जानाय लोंनाय समग्र बियो बेरखांदों मोसानाय खननाय दामनाय देनाय बेजों बाथौ धोरोमा सम्पर्क दं आरो बाथौआनो बर'फोरनि आइडेन्टिटि सिनायथि बाथौ नङाब्ला बर'फोरनि सिनायथिया आधुरा जागोन गोबां खारन दङ दा बेनिखायनो समग्र बर' हारिया जायफ्रा बाथौखा बिसोर बे बाथौखौ मोजाङै फोसाबबावनानै बेजोंनो जुग जुग हारि हिसाबै थांना थानायनि आरो साबसिननिफ्राय साबसिन गुबुन गाव गावनि धोरोमखौ लानानै मोजां प्रदर्शन खालायो इसोरखौ फुजिनायजों लोगोसे बिसोरनि साननाय हनाय सुस्थता दा बेखौ बाथौआरि जोंबो भबिष्यताव जोङो मोजाङै खालामनानै लानो हासिगोन खावलायो बयबो बाथौआरि जानाय लोगो लोगोनो बेनि साननाय हनाय मावनाय दांनाय मोनसे मोजां आखुथाय बेरखाङो आं बेखौनो खावलायो गोजोन्थों दिनैनि गोथार हाबाफारियाव आंबो नुजाफैनो हानानै गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों दुलाराय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनोनो गाबोननि बाथौ साननि थाखाय आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय गाहाम हामलायनाय अननाय खुलुमनाय आं जासिहरबाय आरो आं दिनै गुसुङै बेखौनो बुंनो लुबैगोन जिउआव आंहा मोनसे साननाय दंमोन जे गुबुन गुबुन हारिफ्रा गुबुन गुबुन धोरोमारिफ्रा जेरैबायदि गावसिनि मोनसे नार्भ सेन्टाराव
बयनिख्रुइबो देरसिन मुंजादा धोरोमनि मोनसे टेम्पल एबा मन्दिर लुनो हायोब्ला दुलाराय बुहुमनि बर' फिसाफ्रा खौसे जानानै क'क्राझारा जुदि बर' हारिनि गमामायैनो नार्भ सेन्टारब्ला बड' नेसननि बे क'क्राझार टाउनाव मानो बयनिख्रुइ देरसिन हामसिन समायनासिन गोजोर गोनांसिन ओंथि गोनांसिन बाथौ मन्दिर मानो लुनो हाया बे आंनि साननायखौ मोदोम गुदुं माखासे मानसिफोरनि सिगाङाव बुङै बुङै गोख्रों मोनसे कमिटि दानायनि गेजेरजों आरो सोनाब बंगनि सासे बिराद बर' फिसा बयनिख्रुइबो देरसिन आर्किटेक्ट इन्जिनियार मानगेदेर बिथां नवीन चन्द्र मण्डलनि आर्किटेक्चार डिजाइनजों गमामायैनो गुबुन गुबुन सर्सनिफ्राय आरो आंनि MP फान्डनिफ्रायबो रांखावरि बुथुमलायनानै गमामायैनो दिनै बे बाथौ मन्दिरखौ बयनिख्रुइ साबना हामना लुनो हाफुंनाय जाबाय बेखायनो आं बुंनो सानो जे माय ड्रिम हेज काम ट्रु जिबनाव आं नुनाय जे सिमां बे सिमाङा गमामायैनो मोगथाङाव जाफुंफैबाय बेनि थाखाय आं बिराद गोसोआव गोजोननाय मोन्दों आरो जे बाथौ धोरोमा जाबाय बर' हारिनि फिल'सफिनि फुंखा बियो मोनफ्रोमबो धोरोमानो मोनफ्रोमबो फिल'सफिनि फुंखा इस्लाम रिलिजना जाबाय इस्लामिक सिभिलाइजेसननि बे फिल'सफिनि फुंखा ख्रिस्टान धोरोमा जेरैहाय सारा वर्ल्डआव ख्रिस्टान धोरोमखौ फुजिग्रा मानसिफोरनि बे फिल'सफिनि फुंखा बुद्धिस्ट धोरोमाबो बुद्धिस्ट धोरोमखौ अनसायग्रा फुजिग्रा सुबुंफोरनि फिल'सफिनि फुंखा दा जोंनियाबो बर'फोरनि बर' हारिनि बर' समाजनि फिल'सफिनि सान्थौनि गाहाय आरो गुदि फुंखायानो जाबाय बाथौ धोरोम दा बे धोरोमखौ मोजाङै मोजां फालिलांनो हायोब्ला बर' हारिया बे बुहुमा जेसेबां जोरगोन सान अखाफोर हाथरखि हाला दैमा दैसा हाजो हाला जुगामैयै जेब्लासिम जोरबाय थागोन बर' हारियाबो बर'नि सिभिलाइजेसनाबो बर'नि सानथौ सानस्रियाबो गोजोरै थागोन होननानै आंहा गोथौ फोथायनाय दं आरो गाबोननि हाबाफारियाव जाहाथे लाख लाख बर' फिसाफ्रा बाहागो लाफैथों बिनि थाखाय आं बिथांमोननिसिम खर' गंग्लाय आं आरज गाबोबाय आं खुलुमहरबाय आरो गोजोन